बिरखाङा ओइ मोजां आयु नालाय बिदिनो ओरैबायदि गोथौनि 같은 징하고 소나는 발랑나의 손끝 तो गाइस निबिन जाबाय लोगोफोर लास्ट स्टेप नै बिदि माने गनाव माने औवायाव बिदि हमैबाय थांगोन आरो ना माने मोसा दानसरा मोसा बरिया Hey guys, good morning and welcome back to our channel लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि ब्लगा बहुत स्पेशल जागोन दे लोगोफोर मानोना दिनै जों लोगोफोर थांगासिनो ट्रेकिं खालामनो आरो ना माने लोगोफोर माने दायो जों थांगासिनो नाकाति हिल्सआव लोगोफोर ट्रेकिं खालामनो आरो ना लोगोफोर 500 मिटार गोजौ आरो ना माने आधा किल'मिटार गोजौ लोगोफोर माने लोगोफोर दिनै जोङो आधा किल'मिटार हाजोआव गाखोनो नागिरदों दे तो लोगोफोर बेनो आंनि माने लाइफनि फार्स्ट टाइम ट्रेकिं जागोन आरो ना लोगोफोर आसा खालामो मोजाङै न'आव सफैफिनगोन होनना नङा लोगोफोर तो अके लोगोफोर नै दिनैनि जोंनि गरायानो बेनो जाहैबाय टेम्पु जोंनिया कार लांनो जोंहा दम गैया आरो ना ओमफ्राय इटे हबो आमार ड्राइवर तैरा अटो स्टार्ट लगा 같은 징하고 소나는 발랑나의 손끝 Finally सफैबाय नाकाति हिल्सआव ओमफ्राय नै जोंनिया गारिफ्रा अट' ओमफ्राय नै जोंनि लोगोफोरा नै मारेबा बिफा गोजौ Yeah, mama, just how to take it. Everyone around my past is say. Welcome to Nakati Hills. Welcome. तो guys, finally दायो जों नै सफैबाय माने नाकाति हिल्सआव दै नै लोगोफोर नै दायो जों नायाखै लोगोफोर नै बिजौ guys तो बेयावनो आरोना बेयाव लासै लोगोफोर 500 मिटार गोजौ दे माने आधा किल'मिटार गोजौ ओमफ्राय दायो जों बिजि थांना हमना जों 2 घन्टायाव बेयाव लासै मोनहैगोन आरोना Okay guys, दायो जों नै स्टार्ट खालामहांबाय लोगोफोर दे बेनो जोंनिया फार्स्ट स्टेप माने नाकाति हिल्सनि ओमफ्राय ओइ थांसै आरो जों आउटा ज'सान गेम आरो आउटा ज'स नै जोंनिया जागायबाय माउन्ट मोनबाय आसलि चारायखौ नै ओरैबायदि डेन्जार क्लाइम्बिं लोगोफोर नाय नोंथांमोना माउन्ट एभारेस्ट गाखोनोबा नियाव खेबसे फाइन लाग्रो डेमो हिसाबै नाय लाइफनि फार्स्ट एक्सपिरियेन्स बे आंनि I tell you hold my little fingers, grab me until I can't stand you. Look at my free cheeks, step out in new skills till I turn 60. Yeah. Oh my god. Oke, boniफ्राय ब्रा मा होनदों रुनिकाटा नोंफोर गोबां गोजान जायगानिफ्राय मानसिफोरा बेयाव बेरायनो फैयो आरोना गासिबो मेंनायाव लाटपाट भाई कहाँ से हो भाई अच्छा है ना खबर बरबेटा से पकड़ लग गया कैसा है हाल बढ़िया अच्छा है ना लोगोफोर ओरैबायदि थिया गाखोनांगौ खरि चाराय बिदिनो लाखै लोगोफोर आखायाव दै लाखा बथलावसो वारेस लाखा 40 थाखानिखौ होनबासो नोंथाङा थांनो हागोन नङाबा आदारवाइस नोंथाङा कुनु हाया आरोना वारेस मेन आरो लोगोफोर नोंथांमोना उखैनो हागौ जायखिजाया परथा रुटि लाबानो जाबाय सायाव जानो थाखाय गाइस नै जोंनिया डेस्टिनेसना नाय ओरैबायदि गोजानाव दङ ओइ मानसिफोरा नाय सायाव नै दायो आं 20 एक्जुम खालामदों बेयावसो नै हरसे थांदों 20 एक्जुम भगवान लोगोफोर दायो जोंनिया अनलि 20% जादों आरोना बे 20% मा हाल जाबाय नायनो दायो लोगोफोरजों आरो 400 मिटार सायाव गाखोनांगोन आरोना लोगोफोर लामाखौ ओरैबायदि डेन्जार ओमफ्राय निफ्राव माबाफोरा माने दैलाङाव दै फैदे थ' नोंथांमोना दैलाङाव फैयाबा जाबाय ओइ साला थ' गाइस दायो जों नै नियाव एसे ब्रेक लाबाय आरोना रुटि ब्रेक माने बेहा खामखुयोमोन बिदि मोनसे बरिया प्लेस मोनो आरोना गेजेराव 50%आव दायो जोङो मथा मथि 200 मिटार गाखोबाय सायाव आरो हमला 300 मिटारसो दंबावो गोजौ ओइ नै मोनसे हायास गिथावना दे हा लोगोफोर नोंथांमोना फैदोंबा नि मोनसे गोजौआव मोजां थाबानो जाबाय आरोना बरगिसना बहुत रिक्सि लोगोफोर आरो 50 मिटार अनलि मोनहैसिगोन टपसिम साक्सेस ओमफ्राय लोगोफोर finally we are reached नाय लोगोफोर टबा बिजौआ नाय लोगोफोर तो गाइस
निबिन जाबाय लोगोफोर लास्ट स्टेप नै बिदि माने गनाव माने औवायाव बिदि हमैबाय थानांगौ आरो ना माने बिराद माने 45 डिग्रीसो माने सिदा दे हांगसिगोन नामा तो गाइस फाइनाली दाइजां सफैबाय नाकाति हिल्स भगवान नाय ओरै डेन्जार बोरै गाखोनो मारै गाखोनो एसां गोथौ नायनो हायोना नोङो हमथानानै केमेराखौ आं खालामो दे ओके ओइ नाजाय साला भाई लाइन साला नि खासेनिया खावलायानो नाया खावलाया आपेल जायो बिदिया खावलाया ayo siapa sih gue tahu tiga aja oh my god lover nih bilang nih live nih harus suksesar naisang oh pas meter teman lebar ada kilometer keluar sungai live out guys mana siapa sih biar mau dong mana ayo bara juga sah गोजौ ना बेनिखाय बारा गोसा नाङो नै लोगोफोर मोनसे फट' शुट पइन्ट दङ ना बे बाय बेरनानै ओमफ्राय बेबो नै बहुत रिक्स आरोना नै आं बे माने जिङाव दङ आरो आं एसे रिक्स आरोना बिदि माने खावलाया नोंनि मा जा खावलाया ओइ जागालांबायलै musa dan musa Muria Khangrangan musa guys दा जों नै माने हाजो खर' माने 500 मिटार गोजौआव आधा किल'मिटार गोजौआव जों नै बैसागो मोसानाय आरो ना माने बे मोनसे बहुत गिदिर इतिहास दै रावबो बेयाव सानदि बैसागो मोसाखाया जां आरो ना ओके so let's dance girls मा मोसागोन Paling nih jangan ini, ada badi getau, ayo, oke lagi mau tanya nih, foto sih guys, dari ada badi kesabar nang nih, dikang, ayo, musang, ayo, nale, di sini ini badi getau nih, ada kilometer getau, pas kita getau ini, lakukan beti, lakukan, you're fine, nih, sini ya, dan serang. Hey mama, just started to take it. Everyone around my possess, yeah. I tell you hold my little fingers, grab me until I can't stand you. Look at my pretty cheeks, step out in new skills till I turn 60. Okay, let's go. Hello everyone, bye bye. So guys, dah ni video labai Nakati ni fry. So tata bye bye. Oke logofer finally yang dayo no sofibir na logofer boti kostos dabai mane nenta mana thang wasum sinar na beri kosto mane logofer jeng gakhneawno jeng 2 घन्टा slada na 2 नङाबा 3 घन्टा jeng lada logofer gakhneaw mane tikiniसे मोनहैनायाव logofer by the way नोंथां मोना थांदोबा नोंथाङा मास केरि खालाम मोनसे वारेस नङा ओमफ्राय मोनसे नङा मोननै लोगोफोर वारेस आरोना बेनिफ्राय दै बथल बासो लाखा गावनि थाखाय बिराद दै गाङो लोगोफोर ओमफ्राय थखन हायाबा मोनसे ला ओमफ्राय बहुत रिक्सि साबधानै थाबायबानो जाबाय दे बडि गिथावना लोगोफोर जागाया माबा मोनसे माबा जाबोनो नों थैखानायसै आरोना माने 1000 फुट गोथौआव गेलेगोन आरो लोगोफोर बाय द वे तो भिडिअखौ बोरै मोनखो मोजां मोनदोंबा गोदान सोरबाफोर नायसन फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय लोगोफोर नङाबा आंनि फेमिलि मेम्बारजों एसे जइन जाबानो जाबाय आरोना तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै तो दिननि थाखाय लोगोफोर बाय बाय